आसामनि सास्नि सुबुङा गोमानानै दङ। अरुणाचल प्रदेशआव खामानि मावनो थांनाय सास्नि सुबुंफोरा गोमानानै दङ। बे समाव मोनसे ब्रेकिं निउज। आसाम बङाइगाव जिल्लानि थागिबि सास्नि सुबुंफोरा अरुणाचलनि राजथावनि इटानगराव खामानि मावनो थांनाया गोमानानै दङ। बबेयाव दं सासेखौबो दासिमबो जेबो रोखा खौरां लानो हायाखै। मिथिहोनाय बादिब्ला रिजल्ट गरमि मुंनि सासे थिखादारा बे सास्नि सुबुंफोरखौ खामानि होगोन होननानै लाना थांदोंमोन। बे सास्नि सुबुंफोरानो जाबाय बङाइगाव जिल्ला अबेयापुरि लालमाथिनि जायनाखि सानफ्रोमबोनि जिउ खुंनायनि थाखाय हाजिरा खामला मावनानै सोलियो। मुंफोरानो जाबाय माजिदुल आली, मानवार आली, आबुल हुसैन, खालिबुद्दिन शेख, सामिजुल शेख, फारिजुल हक आरो आइराल हक। थांनाय 30 मे खालारखालि न'निफ्राय ओंखारना अरुणाचल फारसे दावबायनायनिफ्रायनो गोमानानै दङ। बे गोमानायखौनो लानानै क'क्राझार पुलिस थानायावबो गांसे एफआइआरबो होनाय जाबाय। नाथाय पुलिसाबो दासिमबो बेनि फारसे जेबो रोखा खौरां बुथुमनो हायाखै। आसामनि सास्नि सुबुङा गोमानानै दङ। अरुणाचल प्रदेशआव खामानि मावनो थांनाय सास्नि सुबुंफोरा गोमानानै दङ। बे समाव मोनसे ब्रेकिं निउज। आसाम बङाइगाव जिल्लानि थागिबि सास्नि सुबुंफोरा अरुणाचलनि राजथावनि इटानगराव खामानि मावनो थांनाया गोमानानै दङ। बबेयाव दं सासेखौबो दासिमबो जेबो रोखा खौरां लानो हायाखै। मिथिहोनाय बादिब्ला रिजल्ट गरमि मुंनि सासे थिखादारा बे सास्नि सुबुंफोरखौ खामानि होगोन होननानै लाना थांदोंमोन। बे सास्नि सुबुंफोरानो जाबाय बङाइगाव जिल्ला अबेयापुरि लालमाथिनि जायनाखि सानफ्रोमबोनि जिउ खुंनायनि थाखाय हाजिरा खामला मावनानै सोलियो। मुंफोरानो जाबाय माजिदुल आली, मानवार आली, आबुल हुसैन, खालिबुद्दिन शेख, सामिजुल शेख, फारिजुल हक आरो आइराल हक। थांनाय 30 मे खालारखालि न'निफ्राय ओंखारना अरुणाचल फारसे दावबायनायनिफ्रायनो गोमानानै दङ। बे गोमानायखौनो लानानै क'क्राझार पुलिस थानायावबो गांसे एफआइआरबो होनाय जाबाय। नाथाय पुलिसाबो दासिमबो बेनि फारसे जेबो रोखा खौरां बुथुमनो हायाखै। नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा? मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि। एसआइ निउर' थेरापि। बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना बायदि बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। एसआइ निउर' थेरापिया चिरां जिल्लानि बेंटल गलानं 5आव दं आरो बे एसआइ निउर' थेरापियाव नोंथाङा गासै देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 7620160459 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।